हामबाय दिनै मिडिया पार्सन दिनै जों जिबि इलेक्शन पारपसे दिनै बामतिया दिनं बामतियाव इलेक्शन दङ दुइटा जिपि तारतला जिपि ते उत्तर लेमसरा जिपि ओमफ्राय जों फिल खायका दुइटा जायगा न ओमफ्राय दिनै कालापानियाव खाय दाबसे जरा सन्तुष्ट खायनो माने गाहाम न गोजां गोजां इलेक्शन दङ पायाख चलि दङ ओमफ्राय ते खायसा तालतलाव थांखा ओमफ्राय आरो गाहाम चलि दङ हेपानो आ जायगायाव जों थांनो नुगै माने किसा केबेमो दा ओमफ्राय जारा बुट दिना थांनाय बुटनि बरफ थांमाने गोबां मा बरफ लामा कासुजाखा बुट मारलिया हमाहायके नगो किफिल बायका आबुन बागै जों बेलाय खायखा तामनि गेके सिनि बुटार रक गोबां माने बुट मारिया किफिल माने बागै बेलाय जों खास हाजार माने सन्तुष्ट लिया चिनो इलेक्शन ति माहाय नंनि बुट दिनै थानाय दनो साबो कासुका ब पार्टी कासुका बुट रनाय रंनो कासुनाय हेगा तो ताबो रुलिं पार्टी हो जे गभर्नमेन्ट फर्म खाय दङ बीजेपी पार्टी बरनो कासुका माहाय सोंखोनाका बीजेपी त्रिपुरा मथा बर मिलिवनो ताबसो जरते चलिलाय दङ बायन कय दङ बर तान बागे कासुना कला ख्याताय ब कासु माने ते नरकनि नाहार मुंताय सामुं ताम दंनाय इलेक्शन हंगाय तो अब तो ताबो फ्रेंडली हंपानो कॉन्टेस्ट नgi दङ हंगाय कॉन्टेस्ट नि कगनो सालायनो थाखाय तो कुनै पार्टी न अब गप्लायना मुसुनाय बे गप्लायना ना थाङै न माने चिनि मथानि कैंडिडेट न केसेन खलायना बागै न बरक महके कासुगाना महय काका अकास मनते हाई अथॉरिटी बा जेकुनो न जानो मुंताय उब्लो बबाहाय वानसो मुंतनाय ते बबाहाय कय मुंतनाय ना म नि कक न तो जों सिनि हाई कमान्ड जों कमप्लेन खालायनाय जों चिनि महाराष्ट्रनि थानाय बाव कक सगैनाय जों अब साखलायनाय ते सिनि जे ब्लक कमिटी चिनि दिनं बामतिया ते चिनि यो मोहनपुर ब्लक कमिटी रंनो तिबो जों अब आसुगै अबन बाय गाहाम हाना जों जखन मासालाय बोसोक बुटारक ननि वानसो मुंताय ननि साइमा माते कासु जाखाना बोसोरक बुटार अब बुटारक तो आरो जे कासु जांमानि गागाय तो इको 50-60 अम हायरक नंगर ते बाद बाकी ताबो कास्टिंग चलै दं पाइने बका कोन ता तो रुलिंग चलै दं पाइसुगिया को मा सिनेमो अनबुं ब्रदला देबमा ताबो एट प्रेजेंट त्रिपुरा मथाने वाइटेप ने प्रेसिडेंट